मुसलपुराव मिरु लाइमोन UPPLनि सोद्रोमा सनातन बसुमतारीनि खौरां मेल BPFनि लाइमोन दैदेनगिरि बिक्रम दैमारिया 125थि सोदांनाय बिल आरो BPF दोलोआव हेफाजाब होनायनि खालारा 27 मार्चआव जोबथा खालार बुंनायखौ लानानै बिजाथाय मिरु लाइमोन UPPLनि सोद्रोमा सनातन बसुमतारीनि बिथाङा बिक्रम दैमारिनि सायाव अजद होदों। बिक्रम दैमारिया BTR हालामनि जौगाखां लुबैया, बेनि थाखायनो 125थि सोदांनाय बिलखौ पास जाजानो लुबैया। फारसेथिं 42 नं बाक्सा आरो 43 नं तामुलपुर विधानसभा बियाबाव UPPL बिजाथिनो देरहानाया रोखा होननानैबो दाबि फोरमायो बसुमतारीया। सोद्रोमा बिक्रम दैमारि बिथाङा बुंदों 125 एमेन्डमेन्टनि बागै बुंदों। बिथाङा केम्पेनिं खालामनायखौ बुंदों। जेनेबा दिनै 125 एमेन्डमेन्ट बिलखौ बिथाङा लुगैया नामा? माने जोंनि BTR खौ जौगानायखौ लुगैया नामा? दिनै बिथाङा आउट स्टेटआव थांफेराखै नामा? दिनै बेंगलर, कर्नाटक, दिल्ली, मुम्बाइफोर बायदिया बेसेबां